खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि गासै मोन 25 जिल्लानिबो बांसिन जिल्लायाव सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो बे सोमावसारनायनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा थामहिनबा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो बे सोमावसारनायखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव उदालगुरि जिल्लायाव बाहागो लानानै बे सोलोंथाइ बिथिंजों लोगोसे आरो मा बिथिंखौ लानानै एबा दिनैनि बे हाबाफारिखौ मा जाहोननि थाखाय सोमावसारनाय लादों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों मिथिनो नाजागोन दि दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै उदालगुरि जिल्लानिफ्राय बा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा फोरमायगोन आरो बे दिनैनि बे हाबाफारिखौ फोरमायनो थाखाय जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय सुकुराम बर' बिथांजों फन कलनि गेजेरजों फोरमायगोन दिनैनि बे हाबाफारियाव मा एबा सोर बाहागो लानानै आरो मा फोरमायगोन सोर दैदेनगिरिया दिनैनि बे उदालगुरि जिल्लानि बे सोमावसारनाय थामहिनबा रायजोनि गासै 25 जिल्लायाव सोमावसारनाय हाबाफारि लानायनि गेजेराव उदालगुरि जिल्लायाव सोर दैदेनगिरिया बाहागो लादों जों बेखौ बे समाव जोंनि खौरांगिरि सुकुराम बर' बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन थारैनो बे समाव सुकुराम बर' दिनैनि बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्लायाव माबायदि थासारि आरो सोर बाहागो लादों आरो दिनैनि बे नोंथांनि बे कलनि गेजेरजों एबा एक्सक्लुसिभनि गेजेरजों नोंथाङा सोर बायदि दैदेनगिरिजों दिनैनि बे हाबाफारिखौ फोरमायगोन नोंथाङा फोरमायलांनो हागोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि 3 घन्टा जि धरना बे धरनानि समाव उदालगुरि जिल्लायाव दिनै नैबे उदालगुरि जिल्लानि गाहाय थावनि बे थावनियाव सदराव दिनै बे धरनाय हाबाफारि जादों बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां थुनलाइयारि आरो गोबां दख'रानि रायजो राजा बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों बेयाव लोब जोङो जेरैबायदि बाहागो लानाय नुदों माने गोख्रों मोनसे सोमावसारनायखौ जों नुनो मोनदों राजीव थारैनो बे समावहा नोंथाङा बे समाव सोरबायदि दैदेनगिरि दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै सोरबाफोर खाथियाव नोंथांमोननि खाथियाव दैदेनगिरि दं नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दं नामा आरो बिथांजों माखासे बाथ्रा सावरायनो हानाय सुबिदा दं नामा बेयाव नंगौ थारैनो बे समाव बे हाबाफारियाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जोंजों लोगोसे खाथियाव दंफायो आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायदों थारैनो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिजों एबा बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि सुकुराम बर' बिथांनि गेजेरजों एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों जों दसे सम दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै माबायदि बिथाङा बाथ्रा बुङो जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजानाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिसिम बरायनाय थाबाय आरो दिनैनि हाबाफारिनि बागै नोंथाङा मा फोरमायगोन जे दिनै रायजोनि गासै मोन 25निबो बांसिन जिल्लायाव बे हाबाफारिखौ लादों मा फोरमायगोन दिनै बे हाबाफारिखौ लानानै राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 बेनि गेजेरजों मादार टां मिडियामनि सायाव भारत सरकारा भारतनि प्रधानमन्त्री भारतनि नखर मन्त्री बिथांमोना 2020 NEP खौ रनसायदों आरो दिनै आसाम नाङै भारत नाङै बे 2020 NEP सोलिगासिनो दङ 2009 जे फान्डामेन्टेल राइट्सआ सोलिगासिनो दङ बेबादि पर्यायाव बर' मिडियामनि जिखिनि जोंहा जेंना दङ स्कुलनि जेंना दङ बे जेंनाफोरखौ थांनाय 3-4 बोसोराव आसाम सरकारा समाधाननि थाखाय जि प्रतिश्रुति होदोंमोन बर' थुनलाइ आफाद एबसुखौ बारंबार लेंहरदों जोंजों सावरायदों माइनुट्सआ 4-5 ओंखारलांबाय आरो बे माइनुट्सफोरखौ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सरकारा प्रतिश्रुति होदों सरकारा मावनो हाया जानाय नङा होनाय नङा बेबायदि बुङाखै बिथांमोना मावगोन होननानै बुंदों खिन्थु माला मावगोन जों जेरैबायदि मोनसे आसा मोनसे होप एन्ड एसपिरेसन लानानै आवगायदोंमोन बेखौ सरकारा दिनैसिमबो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बेलायाव जथेस्थ हेमाहि खालामदों आरो जोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि थाखाय DO लेभेल BO लेभेल IS लेभेलाव आरो अफिसार लेभेलाव जथेस्थ कनस्पिरेसि सोलिगासिनो दङ जेराव धेमाजि बायदियाव नगाव मरिगाव होजाय गलाघाट गवालपारा आरो साउथ कामरुप बायदियाव बर' मिडियामनि स्कुला प्राय दिनै थैनायनि लामायाव प्राय स्कुला सिंगल टिचार 0 टिचार आरो बेखायनो दिनै आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर' रावखौ थिसनाब्ला बर' मानसिया माबायदि जाज ओंखारगोन बर' मिडियामनि केन्डिडेटआ माबायदि जाज जागोन जोंनो सेसन कर्टआव जाज नांगौ CGMआव जाज नांगौ जोंनो हाइ कर्टनि न्यायाधीश जास्टिस जोंनो नांगौ आरो बे AGS आसाम जुडिशियेल सार्भिसाव जुदि बे परीक्षायाव जुदि जाज जानो हानाय आनजादाव बर' साबजेक्टआनो गैयाबा
बेखौ जों मालाबाबो गनायनाय नङा आरो बेखौ दाबि दैखांदों नैथि बाथ्राया जाहैबाय जे सिटेट बे सिटेटआव बोसोराव खेबनै जायो आरो बे सिटेटआव दिनैसिमबो लेंगुवेज वानखौ सुजुनाखै भारतनि जाय सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ मेम'रेन्डाम होनाय जाबाय दिल्लीयाव सानै एमपिआबो बिथांखौ बुंनाय जादों आरो लोगोसेनो आसाम सरकारखौ बुंनाय जाबाय दा सिटेटआव जुदि लेंगुवेज वान सोसनाबा जों टिचारखौ बहानिफ्राय मोनगोन व्हेरेस आसाम सरकारा टेट फाथिनाय नंलिया दा बेबायदि मोनसे जेंनायाव जोङो गोग्लैनानै दङ हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन जाबाय क्लास 12 सिम आरो दिनै बर' मिडियामा आसामनि सेकेन्ड लार्जेस्ट मादार टां मिडियाम आरो मेक्सिमाम बर' स्टुडेन्टआ बर' मिडियामाव फरायो दा बेयाव जुदि पस्ट ग्रेजुएसन गैयाबा साबजेक्ट टिचार पस्ट ग्रेजुएट टिचार गैयाबा बेयाव सोर फोरोंगोन अकल आपग्रेडेसन खालामनानै खामानिया जोबा टिचार गैयाबा साबजेक्टखौ सोर फोरोंगोन इक'नमिक्सखौ सोर फोरोंगोन फिजिक्सखौ सोर फोरोंगोन मेथ्सखौ सोर फोरोंगोन नोङो एडुकेसन साबजेक्टखौ सोर फोरोंगोन बे मोनसे गिदिर कुइसन मडेल हाई स्कुल गायसननो आदर्श हाई स्कुल गायसननो जोङो प्रस्ताब होदोंमोन सरकारा 35टा गायसनगोन होननानै खोथा होबाय खिन्थु बे माइनासावनो थाबाय आरो बेबायदिनो माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास उदालगुरियाव गायसनगोन सिगांनि गिबि मन्थ्रि आथिखालनि गिबि मन्थ्रि खोथा होबाय बेयाव पस्ट ग्रेजुएसन खालामनांगौ डिपार्टमेन्ट थिसननांगौ बेखौ खालामाखै भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बड'लेण्डआव बर' मिडियाम एसामिस मिडियाम आउटसाइड बिटिआर बर' मिडियाम बे खामानिया 10टा कलेजावनो थाबथानानै थाबाय जेराव हायार सेकेन्डारि हाई स्कुलखौ खालामनाय जागोन होननानै थांनाय बोसोरावनो बुंदोंमोन खिन्थु बाजेटआव हमासै आरो दा फेब्रुवारियाव बाजेट फैगासिनो दङ SCRTआव माने लेक्सारार थिसननांगौ आरो एकाडेमि नांगौ स्कुल इडुकेसन बोर्डआव फारसेथिं टेक्सट बुक पाब्लिकेसन कर्परेसनाव एकाडेमिक अफिसार नांगौ आरो गोबां 101टा बेबायदि जेंना बेबायदि इस्युस जेनुइन इस्युस जेखौ जों दै लोङाबा सानसे थानो हायो ओंखाम जायाबा सानसे साननै हांगार स्ट्राइकआवबो जों थानो हायो खिन्थु सोलोंथाइया मौलिक अधिकार बे सोलोंथाइनिफ्राय जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जादों आरो बे बन्सित जानायनि थाखाय जोंनि जि मौलिक जि माने जोंनि जि राइट्स बे राइट्सखौ बन्सित जानायाव हारि दानांगौ गेरेमसा हारि दानांगौ सोलोंथाइ लानांगौ बेयाव दिनै जथेस्थ' जेंना नुजादों आरो बेखायनो दिनै आसाम सरकारखौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिथांनि इन्टारभेनसन नागिरनानै बिथांनि हस्तक्षेप नागिरनानै जों गोसो गैयामोनब्लाबो दुखुजों रागाजों दिनै धरनायाव जों जिरायनो बाध्य जादों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय 2-3 मासाव नैबे जेंनाफोरा जोबस्रांगोन आरो सरकारा सुस्रांनायनि बेबस्था लागोन आरो जुदि सुस्राङाब्ला गणतान्त्रिक पन्था शान्तिपूर्ण आन्दलन गणतान्त्रिक गोख्रों आन्दलननि थाखाय जों आरोबाव सेकेन्ड फेजआव जोङो थांनो थारैनो बे समाव आरोबाव माखासे बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोननि बे धरनाखौ लानानै बाथ्रा बुंदों दे बारग' एनडिबिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मानो धरना लायाखै होननानै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि बे धरनाखौ लानानै सोमोन्दो लानानै बाथ्रा बुंदों मा फोरमायगोन सार बे समाव गासैबो इस्युआनो जेनमिन सोरबा इन्डिभिजुवेल बेक्तियै खोथाफोरखौ बुंबा जाया बारग' एनडिबि जिखिनि जोंहा मोनब्रै एनडिबिनि गौथुम दङ बियो एकर्ड जानायनि उनाव सान्ति परिबेस फैनायनि उनाव एक्स एनडिबि बिथांमोना फराम आरो वेलफेयार एस'सिएसन दानानै लादों आरो बिनि उनाव एनडिबिनि इस्युफोरखौ रिजल्भ खालामनायनि थाखाय खामानिफ्रा सोलिगासिनो केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसन मोनजोबनांगौ मार्टियार परियाला फैसा मोननांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ बिनि थाखाय जों ज' ज'यै खामानि मावदों एबसु UBPO एनडिबिनि मोनब्रै आफाद दा बेखायनो जेला सम जागोन जेला थासारिया बेबायदि परिबेस फैगोन आरो जों सरकारजों रायलायबाय थानाया कन्टिनिउ सोलिगासिनो रिहेबिलिटेसना लास्ट फेजआव दङ केस उइथड्रआ दा कन्टिनिउआस मोनसे भेरिफिकेसन आरो बिनि उइथड्रनि प्रसेसआव दङ दा बेखायनो जोङो टेबोलाव मजियाव बारग' एनडिबिफोरनि जिखिनि गौथुम दङ जोङो जिरायनानै मोनसे डिसिसननि गेजेरजों जों बे प्रक्रियाखौ आवगायनांगोन ओरैनो धरना होलाबायबा जानाय नङा दिनैनि जि धरना जोङो सानै हयै जिल्ला आन्सलिक गासै जोंनि इन्टेलेक्सुवेल वेलफेयारजों रायलायनायनि उनावसो बास्तब महराव जोङो दिनै धरना होनायनि पर्यायाव फैदों बेखायनो एनडिबिनि जिखिनि इस्यु दङ भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिल बर' कसारि काउन्सिल ज' ज' रायलायनायनि गेजेरजों प्रसेसा सोलिबाय थादों जेला सम जागोन
प्रपार डिसकासन प्लेनिं पलिसिनि गेजेरजों गणतान्त्रिक आवाज होनाय गणतान्त्रिक धरना होनाय बे टाइमाव सोलिगोन ससियेल मिडियायाव सोरबा कमेन्ट होगोन सोरबा इन्डिभिजुवेलि बुंगोन बेजों जोंनि जि स्ट्रेटेजि जोंनि जि पलिसि बियो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिनि जुदि जोङो सिस्टेमेटिक मोनसे प्लेनिं पलिसि थायाबा बे जोंहा आस'खान्दा जागोन दा बेखायनो मोनफ्रोमबो सोमावसारनाय आन्दलन परिकल्पनाया मोनसे सिस्टेमेटिक प्रसेस पलिसि स्ट्रेटेजिनि गेजेरजों जायो आबेगाव जों खोथाफोरखौ बुंबानो जाया दिनै जों आबेग जादों बर' मिडियामनि इस्युखौ लानानै जोङो दिनै रागा जोंदों खुद्रिदों सेन्टिमेन्ट इमसन दिनै जोङो जादों आरो बिनि जाहोन दङ दा एनडिबि रिलेटेड इस्युखौ लानानैबो जोङो सम आरो थासारियाव गासैजोंबो रायलायनानै मोनसे पर्यायाव जोङो डिसिसनखौ लाहैनांगोन आरो प्रसेसा जिहेतु सोलिबाय थादों दा बेखायनो जोङो बेखौ नेनांगोन बे समाव आरोबाव सोंथि सिखारबावदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बेबायदि माबायदि सोमावसारनायनि हाबाफारि लानो गोनां जाखोन आरो गोबां मानसिनि दैदेनगिरिफोरनि सायावहा सोंथि सिखारदों मा फोरमायगोन बेनि सायाव सार बिटिआर गोजोन गोरोबथाया राजनैतिक संबिधानिक अधिकारनि सायाव बिथा खालामनानै जोंनि जे सेक्सुवेल काउन्सिल बेखौ मर अट'नमि मर एरिया एक्सटेनसन फाइनान्सियेल क्षमता फाइनान्सियेल बेबस्थानि सायाव जादों बर' कसारि काउन्सिल दानाय एसटि हिलनि कार्बि आंलंनि इस्यु बे मोनसे संबिधानिक आरो मोनसे राजनैतिक बेबस्था किन्तु सोलोंथाइनि जि जेंना एकर्डनि सिगाङावबो सोलोंथाइनि जेंनाया दंमोन एकर्डनि उनावबो दिनै दङ बड'फाया जि समाव आन्दलन खालायदों बे समावबो बर' मिडियामनि सोलोंथाइनि जेंनाया दङ बिएलटि आन्दलन एनडिआरबि आन्दलननि समावबो दङ एबसुआ बे समावबो इडुकेसन मेटारखौ लानानै आन्दलन खालामदों दिनैबो खालामदों उनावबो जों खालामहैनांगोन जुदि जोंनि इस्युआ रिजल्भ जायाबा दा बेखायनो एकर्डजों नैबे आन्दलनखौ थोंजोङै रिलेटेड खालामनायनि कुनु खोथा गैया इडुकेसनेल इस्युसा सोलोंथाइनि जेंनाया मोनसे आलादा दिशा आरो एकर्ड आरो जातीय जि जोंहा संबिधानिक आरो राजनैतिक जि जोंनि अधिकारनि खोथा बे मोनसे आलादा आरो बेखायनो नैबे धरनाया पिउरलि इडुकेसन आरो बर' जातिखौ सोलोंथाइनि बिथाखौ लानानै दानायनिसो मोनसे धरना गोजोन्थों साबायखर थाबाय नोंथांनिसिम गोबां मुखुबनि गेजेरावबो जोंनि बे दसे सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय थारैनो बे समाव आंजों लाइनाव दंमोन उदालगुरि जिल्लानिफ्राय सुखराम बर'नि खौरां आरो बे समाव नोंथांमोना रोखायै खोनाबाय एबा रोखायै मिथिबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सोमावसारनायनि गुबै थांखि आरो गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो माबोरैहाय सोमावसारनायनि हाबाफारि लानो गोनां जाखो आरो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै लोगोसे आरो माखासे बारग' एनडिबिफोरनि जेंनाखौ लानानै एबा जेंनाजों बे धरना एबा सोमावसारनाया जेबो सोमोन्दो गैया बायदि बायदि बाथ्रा सिंखारदोंमोन आरो बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायबाय।